खुलुमबाय दिनै 27 डिसेम्बर 2023 बुधबार बरपेटा जिल्लानि सिङाव थानाय कलगासिया ओनसोलाव गंसे टाटा इन्डिग' गारि आरो गुबुन गंसे बास गारिजों हरखाब खर'जों खर' मोगा-मोगि जाब्रबथाय जानानै सासे सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों आरो गोबां सुबुङा बे जाथायाव गोब्राब जोखोम जादों। थैनाय सुबुङा टाटा इन्डिग' गारिनि ड्राइभार नुर मोहम्मदमोन आरो टाटा गारि सिङाव थानाय गासै 4 सुबुङा सिरियास इनजुर्ड जादों बा गोब्राबै जोखोम जादों। बे समाव जोखोम जानायफोरखौ फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ आरो बे बास गारिजों फरायसा फोरोंगिरिफोरा दावबायगासिनो दंमोन। आईपीएस आनन्द मिश्रा बिथाङा फैगौ 16 जानुवारिनिफ्राय आईपीएसनिफ्राय बिबान नागारनो उदाङै खामानि मावनो बा पाब्लिक जानानै उदाङै खामानि मावनो थांखिजों चिफ सेक्रेटारिनो लाइजाम हरदों। बे समाव बिथाङा लखिमपुर जिल्लानि एसपी बिबानाव दङ। गोदान बोसोर फैनाय लोगो लोगोनो गसाइगाव ओनसोलाव गासै 10,000 सुबुंफोरनो हानि पाट्टा रानगोन। रबिराम नार्जारिखौ आं मान सनमान होयो, नाथाय बे साननैसोआव जेखौ मोनो बेखौनो बुंलाबाय थादों होननानै राजु नार्जारिया बुंदों। गोदान बोसोर माने गोदान बोसोर हाबग्रोमोना दमासिनि सिगां जोंनि गसाइगाव ओनसोलाव स्पेशली मोनसे गिदिर माने गिफ्ट बाम्पारफोर बायदि जों होनो थांगासिनो दङ। 10,000 हा गैजायै न'खरफोरनो हा होनो थांगासिनो दङ जोङो। बेयाव बांसिनानो जोंनि थागिबि माहारिनि सुबुंफोर दङ, लोगोसे आदिबासी माहारिनिबो दङ। गुबुन गुबुन माहारिनि थाखाय जोङो 10,000 सुबुंफोरनो हा होनो थांगासिनो दं। लोगोसेयै जोंहा दमासिनि सिगांनो जोंनि थांनाय बोसोरथामाव गासै 1 लाख न'खरनो हा होनायखौ जों कमप्लिट खालामनो थांगासिनो दङ। गासैहाय दासिम 86,000 न'खरफोरनो जोङो हा होखांबाय। दा नैबे 10,000 होबा 96,000 जाबाय आरो 4,000 जोङो चिरां, बाक्सा, उदालगुरि बेयावहाय जोङो मोनबा जिल्लायावहाय गासै 1 लाख न'खरनो हा होनायखौ जों कमप्लिट खालामसिगोन दमासिनि सिगांनो। बेनि अनगायैबो गोदान बोसोराव रायजोफोरनो गोदान खौरां, मोजां मोनसे गुड निउस, जोङो जानुवारिनि गेजेरावनो 6,000 गावसुंथा हान्जानो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 75,000नि प्रथम किस्ति 25,000खौ जों होनो थांगासिनो दङ। गोदान बोसोरावनो जोंहा गासै 1200 प्राइमारि टेट टिचार जों रिक्रुट खालामनो थांगासिनो दङ। SIU मोनखाबाय। 1200 गासै जोंहा फोरोंगिरिफ्रा जायफोर टेट पास जानाय बिथांमोना साख्रि मोननो थांगासिनो दं। बिनि उनावनो आपार प्राइमारिनि थाखाय आरो SIUआ एप्रुभेल मोननो थांगासिनो दङ थाबैनो। आदा रबिराम नार्जारिया आंनि सिनियर मानसि। बिथाङा मोनसे समाव जोबोद जोंजोंहाय ज' हाबा मावफादोंमोन BPPLआव। BPPFआव बिथाङा आफादगिरिमोन। आं बिथांखौ जोबोद सनमान होयो। नाथाय नैबे माने कयेक दिनाव बिथांखौ बिदिनो आनला सानला जेखौ मोनो बेखौनो बुंलाबायनाय खोनादों आङो। बिथाङा हयथ' फ्रास्ट्रेसनाव भुगिदों। बिथांखौ खोनादों आङो BPFआव रावबो गुरुत्तर होला, रावबो बेखौ मान होला, बिदि होननानै खोनादों आङो। आं खावलायनोसो नागिरदों आदा रबिराम नार्जारिया गोसो बायनो नाङा। बिथाङा दा MLA जानानै दं, रायजोखौ सेबा खालामबाय थाथों। बिदि आरजाथारै नंथारै खामानिखौ बिथाङा दाहोनथों। बिथाङा बुंदों अरुनदय होदों। औ, जों अरुनदय होदों। अरुनदय होनाया मा गाज्रि जादों? जों सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 होदों। सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 होनो जोंहा इलेक्सननि सिगांनो बुंखादों। दा ओंखायनो जों होबाय। बेयाव मा गाज्रि जादों? दा जों अनसाय बिथांखिनि 5,000 खरि होदों फिसा माने बिजनेस खालामग्रा आइजोफोरनो। जों गियान सोरां बिथांखिनि 5,000 खरि होदों। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।